आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधानमन्त्री किसान सन्मान निधि योजना स्किमनि 2000 रांखौ गभर्नमेन्टआ मैयायो बहननानै होबाय। जानो हागौ गोबां खेथियकफोरनि बेंक एकाउन्टसिम राङा हाबहैबाय, नाथाय बेनि गेजेरावनो गोबां खेथियकफोरा नैबे प्रधानमन्त्री सन्मान निधि योजना स्किमनि 18थि इनस्टलमेन्टनि राङा बेंक एकाउन्टआव दासिमबो हाबाखै। नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोना आरो नोंथाङा रांखौ मोननो नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायनांगोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। आरो राङा मानि थाखाय दासिमबो नोंथांनि बेंक एकाउन्टसिम हाबाखै, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव A to Z आपडेटखौ नायगोन। जानो हागौ नोंथांमोना रां हाबिखाय गोनो गोथो जानो हागौ। आंनियावबो दासिमबो राङा हाबाखै, नाथाय आंनि गासैबो डाटाया क्लियार। आं नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेनि A to Z डिटेल्सखौ देखायहरगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय मैयायो बेलासिनि 12 बाजियाव PM किसान सन्मान निधि योजना स्किम नैबे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 9.4 करोड़ खेथियकफोरनो मैयायो गभर्नमेन्टआ फैसाखौ रिलिज खालामनानै होदों। नोंथांमोना नुनो मोन्दों 20,000 करोड़ बेखिनि फैसाखौ गभर्नमेन्टआ मैयायो बहननानै हरबाय। नाथाय नैबे 9.4 करोड़ खेथियकफोरनि गेजेरावनो दासिमबो गोबां खेथियकफोरनि बेंक एकाउन्टसिम राङा फैयाखै। आंनियावबो दासिमबो राङा फैयाखै। नोंथांमोननो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों देखायहरगोन। जानो हागौ नोंथांमोना गोनो गोथो जानो हागौ रांखौ मोनगोन ना मोनला। नोंथांमोननि डाउटआ क्लियार जागोन। नोंथाङा जुदि इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव नोंथाङा नोंथांनि गिबियावनो स्टेटासखौ चेक खालामनानै नायनांगोन। नोंथांनि स्टेटासखौ चेक खालामनो थाखाय PM किसानखौ नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय। लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। दानिया पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबे नाउ इउआर स्टेटासाव क्लिक खालामनानै नायबानो जाबाय। बेयाव नोंथाङा नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै नोंथाङा इजियावनो नायजागोन। आं दानिया बेयाव नायनोसै। नैबेयाव नोंथाङा नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होबानो जाबाय। आं नोंथांमोननो बेखौ बारंबार खोन्थाहरबाय थाखादों। आरो नैबे केपसाखौ नैबे बहायनानै होबानो जाबाय। आरो नैबे गेट OTP आव थुनानै नोंथांनि जि नैबे PM किसाननि डाटाजों नोंथांनि जि मबाइल नाम्बारा रेजिस्टार जानानै दं, बेयाव मोनसे OTP फैगोन। नोंथाङा बे OTPखौ बहायना होबानो नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ नायनानै लानो हागोन। दानिया आङो बेयाव नैबेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बहायबाय आरो नैबे OTPखौ आं नैबेयाव बहायना होनोसै। OTPआव थुनाय लोगो लोगोनो दानिया नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ नोंथाङा नायग्रोनो नांगोन। नोंथांनि स्टेटासा गासैबो अके दंना गैया। जुदि नोंथांनियाव राङा दासिमबो हाबाखैब्लाथाय गिबियावनो नोंथाङा नैबे इलिजिबिलिटि स्टेटासाव क्लिक खालामग्रोनांगोन। बेबायदि आङो बेयाव क्लिक बानायबाय आरो नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों लेन्ड सेन्डिं आरो EKYC आरो आदार बेंक एकाउन्ट सेडिंआ बेबायदि येस खोथैनांगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों नैबे लेन्ड सेन्डिंआनो जाहैबाय नोंथांनि हानि डकुमेन्ट, नोंथांनि लेन्ड हल्डिंआ थाथारनांगोन, अब्लाना नैबे येस जायो। आरो नैबे EKYCआ नोंथांनि आखाइनि फिंगारप्रिन्ट। दा बे EKYCनि सिस्टेमखौ एसे सोलायनानै होदों। दानिया नोंथाङा गावबा गावनि बे नोंथांनि फट'खौ साफायनानैनो बे EKYCखौ होनो हायो। नोंथांनि फेस अथेन्टिकेसन फिचार बेयाव लन्च खालामनानै होदों। आं बेनि बागै नोंथांमोननो भिडिअ देखायखांबाय। जाय बिथांमोना EKYC होआखै नोंथांमोना गावबा गावनि मबाइल फनजोंनो PM किसान नैबे एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै EKYCखौ होनो हायो। आरो नैबे आदार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटास बेयो येस जानांगोन। मानो होनोब्ला आंबो सासे PM किसाननि बेनिफिसारि। आंनियाव दासिमबो राङा हाबाखै। रांखौ मैयायो सोदों। गोबां मानसिफोरनियाव राङा हाबाखै, सोरनावबा हाबाखै। मानि थाखाय हाबाखै नोंथांमोननो आङो जाहोनखौ खोथानि। मानो होनोब्ला गोबां रां सोनायाव सार्भार प्रब्लेम जायो। नैबे IPBP इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकआव नोंथांमोना नुनो मोन्दों गोबां मानसिफोरनियाव दासिमबो राङा हाबाखै। नोंथांमोना दानिया जुदि नैबे मोनथाम अपसना जुदि येस जानानै दंबा नोंथाङा जेबो जिंगासिनाङा। दानिया नोंथाङा नोंथांनि नैबेयाव नायनांगोन पेमेन्ट, नोंथांनि पेमेन्ट नैबे लेटेस्ट इनस्टलमेन्ट डिटेल्सआव नायनांगोन। नोंथांनि नैबेयाव FTO प्रसिड नैबे येस जाथारनांगोन। बेखौ होनो फान्ड ट्रेन्सफार अर्डार। नैबे FTO माने फान्ड ट्रेन्सफार अर्डार प्रसिड नैबे येस जाथारनांगोन। मानो होनोब्ला फान्डखौ जोंनि नैबे PM किसाननिफ्राय जोंनि बेंक एकाउन्टसिम बेयाव हरबाय नोंथांमोना नुनो मोन्दों। आरो नैबे नुनो मोन्दों नोंथाङा पेमेन्ट स्टेटासखौ नैबेयाव पेमेन्ट प्रसिड जानानै दं। मानो होनोब्ला जोंनि बेंक एकाउन्टसिम नैबे PM किसाननिफ्राय फैसाखौ हरबाय, नाथाय जोंनि बेंकआव एसे प्रब्लेम जानानै दं। जानो हागौ सार्भार डाउन आरो
दिनै नोंथांमोना मिथिखागौ दिनै सानडेनि जाहोनाव गोबां मानसिफोरनियाव राङा हाबाखै नैबे एफटिअ प्रसिडा जुदि बेयाव येस खुथिदों अब्ला 24 घन्टानि गेजेराव नोंथांनि बेंक एकाउन्टसिम राङा फैथारनांगोन मानो होनोब्ला बेखौ पिएम किसाननिफ्राय जोंनो बेंक एकाउन्टसिम हरखाबाय मानो होनोब्ला दा जोंनि फैसाया बेंकआव बेयाव पेन्डिं जानानै दं गाबोन नोंथांमोना मोननो हागोन गाबोन समबार जुदि नोंथांमोननि गासैबो डाटाया अकेब्लाथाय नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ दासिमबो आंनियाव फैसाया हाबाखै गोबां मानसिफोरनावनो हाबाखै आरो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय फैसाया सोरनियाव हाबदों आरो सोरनियावबा हाबाखै जाय बिथांमोना हाबबाय नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो हाबिफोराबो कमेन्ट खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना जिंगा सिनाङा नोंथांमोना जुदि बेफोरबायदि गासैबो डाटाया अकेब्ला नोंथाङा गाबोननि गेजेराव फैसाखौ मोननो हागोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ